आरो सेल्फ हेल्प ग्रुपआथ' जोंना 500 जना एखेबारे जोंनि बिपिएफनि एखे हार्डवार्क किन्तु बाथ्राया बाखि जे 350सो दङ बियो फ्राय इउपिपि सापर्टारानो अब्लाबो जों बिसोरनो होदों बेनिखायनो दानि सरकारा आगयनि सरकार बादि वान साइड जानाय नङा आरो सरकार बादि बे सरकारा मावलांगोन रायजोनि जानानै 4 नं जमदुवार बिटिसि एलए बियाबाव बिटिसि सोरखारनि मोनबा गेरान्टिनि जोहै गासै सा 1250 सुबुंफोरनो चेक रानदों क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 4 नं जमदुवार बिटिसि एलए बियाबनि सिङाव थानाय कासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथार सानसेनि हाबाफारि लानानै 4 नं जमदुवार बियाबनि गोबां मुलाम्फागिरिफोरनो थांनाय बिटिसि बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरखौ खोथा होनाय बायदियै दिनैबो बिटिसि सोरखारनि बानजायनायाव मोनबा गेरान्टि आसनिनि गेजेरजों चेक राननाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारी एमसिएलए उइलियाम नार्जारी बिटिसिनि सेक्रेटारि फामि ब्रह्म मिरु लाइमोन गांखंनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो गोबां मुलाम्फागिरिफोरनि बाहागो लानायजों चेक राननाय हाबाफारिया जानानै थाङो हाबाफारियाव गासै 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव गासै 833 सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो मोनफ्रोमबो ग्रुपआव 15,000 रां सा 100 बैसोगोरा सुबुंफोरनो साफायाव 10,000 रां आरो सा 100 देहायारि नोरजिया सुबुंफोरनो साफायाव 10,000 रां आरो बियाबनि गुबुन गुबुन गामिनि थागिबि गोरिब दुखिया नोगोरारि सुबुंफोरनो हानि पाट्टा राननानै होनाय जायो होननानै फोरमायो उइलियाम नार्जारीया लोगोसे एमसिएलए उइलियाम नार्जारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंबावो थांनाय इउपिपिएल दोलोआ सोरखार सालायनाय समाव पावारखौ बाहायनो रोङाखैमोन जायनि जाहोनाव बिटिसिआव गोबां साख्रिनि थिसनथायखौ होनो हाबोआखै नाथाय दा बिपिएफ खुंजानाय बिटिसि सोरखारा इउपिपिएल दोलो बायदि नङा बिपिएफ दोलोआ पावारखौ बाहायनो रोंगौ जायनि जाहोनाव बिपिएफ दोलोजों खुंजानाय बिटिसि सोरखारा खम समनि गेजेरावनो 3थि आरो 4थि थाखोनि साख्रिनि थिसनथायनि थाखाय सिएसपि बर्डनि जोहै एडभार्टाइज फोसावजेनबायबो होननानैबो फोरमायबावो 25 तारिखनिफ्रायनो नैबे सेक्स डिस्ट्रिबिउसना सोलिबोदों आरो जों बयबो मिथिगौ मोनफ्रोमबो पार्टिनि नोङो सापर्टारफ्राबो मिथिगौ जे जेब्ला बिटिसि इलेक्सन जादोंमोन अब्ला जोंबो मानगोनां सिबिजाथाव हाग्रामा महिलारि सारनि जे कमिटमेन्ट बेखौ लानानै जोंबो रायजोनो खोथा होबोदों आरो बे खोथा होबोनाय बादिनो दिनै नैबे बास्तबाव दिनैहाय जोङो नुनो मोनबाय नैबे जुमदार समस्थियावबो दा बेनिखायनो आंनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सानथ्र'हायै हामबाय होनो आरो जुमदार समस्थिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो हामबाय होनो जोंनि जे 5 गेरेन्टि बेखौ बिसासाव लानानै भट होनानै जोंखौहाय देरहाहोदों आरो गोबांथार देरहानायजों लोगोसे दिनै जोङो सरकार दानायजों लोगोसे दिनै बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनो जोङो होनो हाबाय जायफ्रानाखि मोननो हाथ'वाखै बिथांमोना दुखु दंसो बहाय दुखु जानांगौ जेबो गैया मानो होनना बुङोबा सिम्पल खोथा बेनो जे इयुथफोरनि खेत्रखौ बुङोब्ला 2 लाखनि खेत्रआ मोनसे समस्थियाव 100 जनल' हरग्रोदों दा इयुथ हिसाबै मोनसे समस्थियाव गैयाबो 5,000 जनसो दङ होमबा बे 100थाखौ जोङो साबैसेनो जों रानगोन 100 जनल'सो जोङो होनो हागोन नंगौना नङा नाथाय समजों लोगोसे बेखौ जोङो एडजास्ट खालामगोन बे जाहैबाय 2 लाखआ जाहैबाय जायफोर साख्रि मोनथावथाव नङा बेखौ लानानै बिजनेस खालामनानै गावखौ थांनानै थानाय मोनसे राहाखौ लानो हायो बिनि थाखाय बेखौ होनाय जादों बाखि जिखिनि इयुथफोर दङ गोबांथार दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेड दिनैहाय एडभार्टाइज दिनै ओंखारगोन आरो अलरेडि होखाबाय फरेस्टनिफ्राय मोननै सार्कुलार होजेननाय जाबाय फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड बे मोननैखौ अलरेडि बिटिसि सरकारा सिएसपिनि दुवारै सार्कुलार होबाय बा एडभार्टाइज होबाय थिग बेबादिनो एजुकेसन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव 3rd ग्रेड 4th ग्रेडआ जोंहा निजिस्स' होनो हानाय पावार दं बिटिसिआव
खिन्थु थांनाय सरकारासो बेखौहाय माखासे फुल मा होनना बुङो पावारखौ थारमाने बिसोर इउज खालामनो हायाखै नाथाय एबारनि जे सरकार बिटिसिनि जे हाग्रामानि जे सरकार बियो जे मोनसे बिटिसि एकर्ड जादोंमोन बे एकर्डनि दुवारि जे पावार दङ बे पावारखौ लानानैनो दिनै मोनसे दिनै मावगासिनो दङ दा बेनिखायनो जायफोर दिनैहाय 2 लाखनि खेथ्रआनो हक IBSनि खेथ्रआनो हक बा सिनियर सिटिजेनानो हक सेल्फ हेल्प ग्रुपआनो हक गासिबो दिनैहाय मोनहैगोन खिन्थु दिनै खेबसेनो हानाय नङा खिन्थु सेल्फ हेल्प ग्रुपआथ' ओरैबायदि मोनसे दिनै जुमदार समष्टि हिसाबै जोंहा 900 बा 1000थासोल' दङ बिनि गेजेराव जोङो 829 जों हरखाबाय मथा मथि अलमस्ट मोनजोबखाबाय आरो माखासे जिखिनि 2-3 थालांनाय बियो सोरनिबा एकाउन्टआ मिलाया सोरनिबा नोङो KYC क्लियार नङा बेबादि माखासे रेजिस्ट्रेसनाबो नोङो रिनिउवेल नङा बेबादियाव मोनसे मोननैया थालांदों जोंनि टारगेटआ 833मोन दा बेनिखायनो आं खावलायहरदों रायजो राजाफोरनिसिम जायफोर दिनैहाय मोनाखै फैबाय थानाय समावहाय बिथांमोना मोनगोन मानो होनना बुङोबा 5 गेरेन्टि आरो बे 5 बोसोरनि गेरेन्टि बियो बेनिखायनो जायफोर मोनाखै बियो गोसोआवहाय दुखु लानो नाङा बियो आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थांनायबादि उपेल सरकारावहाय माखासे बुस्थुफोरखौहाय सायख'नानै होदोंमोन दा एबारावबो सायख'नानै दे बुङोब्ला बहुद खोथा ओंखारलाङो जेब्लानो सरकार दाजेनदों बे समावनो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जों बयखौबो मोनसे बिथोन होदों बेनो जाहैबाय सरकार हिसाबै जायफोर दिनैहाय दुखुथिया जायफोर मोनथावथाव बिसोर रायजो राजाफोरखौ बिट्रि खालामनाङा बा बिसोरखौहाय नाथ्रोदनानै दोननो नाङा मानोना बयहाबो फिउचार दं बयहाबो थांनानै थानायनि राइट दङ बिनिखायनो आगय सरकारा जेरैबायदि नोङो बन्चित खालामदों नैबे सरकारा मालाबाबो गोरिब मोनथावथावफोरखौ बन्चित खालामनाय नङा थिग बेबायदिनो IBSआवबो खुनु पार्टिखौ लानानै जों होनाय जायाखै 2 लाखआवबो जायफोर एखे मा होनना बुङो बेखौहाय एक्टिभ UPPLआबो मोनदों होननाय खोनादों आरो बेखौ होनायनि कारना जाय मानसिया मोनथावथाव गोरिब निस्सय बियो मोनदों खोमा आरो सेल्फ हेल्प ग्रुपआथ' जोंना 500 जना एखेबारे जोंनि BPFनि एखे हार्डवार्क खिन्थु बाथ्राया बाखि जे 350सो दङ बियो फ्राय UPP सापर्टारानो अब्लाबो जों बिसोरनो होदों बेनिखायनो दानि सरकारा आगयनि सरकार बादि वान साइड जानाय नङा आरो सरकार बादि बे सरकारा मावलांगोन रायजोनि जानानै बेनो